गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय बेखौनो फंनैसो बुंफ्रुनो थाखाय आं आखायाव लानाय जाबाय। दिनै मैया जे जोंनि बिर जोहोलाव एनडिबिफोरनि हियारिं दङमोन बे केन्सेल जालायबाय। मैया जे जोंनि बिर जोहोलाव एनडिबिफोरनि हियारिं दङमोन बे केन्सेल जालायबाय। जोङो नुहुरखाबाय रायजो राजाफोर बेबायदिनो जोङो इसोरनियाव आरज खालाम जायानाखि उइटनेस हिसाबै दङमोन बिथांमोनहा दिनै नुजानो हायाखिसै। जोङो बेबायदिनो जोंनि मिनिस्टारफ्रा मोनसे दुखुनि बाथ्राया बेनो जोंनि मिनिस्टारफ्रा जुदि बेखौहाय माबा खालामोब्ला नैबे जायफ्रानाखि गबिन्द सारमोन फेरेंगा सारमोन बिथांमोनहा जुदि मोजां प्रेसार होनानै दिनै माबायोब्ला बेबायदि फेलें जाबाय थायोब्ला अट'मेटिक ओरैनो फाइट नांग्रायानो गैखालाबा नालाय ओरैनो गगोनखौहाय जों नुहुरबाय। नाथाय दिनै बे राजनितिकनि मोनसे फानाव नांनानै थाबाय। बिथांमोनहा गोसो जाब्लानो बेखौ बख'नो हासिगोन। नाथाय बिथांमोनहा बख'थ'यैना बख'थ'वा बिथांमोनखौ सिनस्रि बुफायनानै जेलावनो दोनथ'नो हास्थायदोंना मादों। डाइरेक्ट आङो सिनस्रि बुफायनाया आङो बेबायदिनो लावथिजों सिनस्रि बुफायनाय बेबायदि बाथ्रा बुङाखै। राजनितिकनि गोहोजों बिथांमोनखौहाय राजनितिकनि सिनस्रि बुफायनानै दोननो हास्थायनायखौसो जोङो नुहुरदों। बिथांमोना गोसो जाब्लानो साननैनि गेजेराव बख'नो हासिगोन जोङो बेखौ नुहुरो। जायफोरनाखि एगेन्स्ट हिसाबै उइटनेस बिथांमोनहानो नुजानो हाखायाखैब्ला जोङो देरहानाया जोंनि आखायावनो दंखासै रायजो राजाफोर। बिनि थाखायनो फुरा देरहानायनि थाखाय उदां न'खराव फैनो हानायनि थाखाय बयबो इसोरनियाव आरज खालामबाय था। आरो बेनो मोनसे दुखुनि बाथ्रा रायजो राजाफोर दिनैहाय आसामनि मिनिस्टारफ्रा फैनानै जोंनि बिटिसि आवहाय बा जोंनि एलेकायावहाय दिनैहाय मा होनो जिनाहारि जायोब्ला बेबायदिनो बुथार जायोब्ला मार्डार जायोब्ला दाख्लिसो जोङो फगेराग्रामावहाय माखासे हानि दावराव दावसि जानायावनो सासे मिनिस्टारा एसामिसनि मिनिस्टारा फैलायनानै माबाफोरखौ बिसिनि माबाखौ समाधान खालामनायखौ जोङो नुलांदों। आरो दानो माजबाटआवहाय जानाय लोगो लोगोनो हेमन्त बिश्व शर्माया साबा जे जिनाहारि जानाय बिसोरखौ हमनो थाखाय फुरा स्ट्रं भाबै हमबाय। आरो बिनि थाखाय मेडिकेलनि गासै सुबिदा आरो बिनि थांनानै थानायनि फिउचारनि थाखाय मावनानै गासैबो खालामनानै गालांबाय। नाथाय बेनो दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर जोंनि नैबे दुधनैयाव थांनाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि जे हिरण्मय खाख्लारिनि बिनानावमोनखौहाय जिनाहारि खालामनाय आरो हिरण्मय खाख्लारिया थैनानै थांनाय दिनै बिथांमोननि माबाफोरखौहाय गासिबो खामानिफोरखौहाय जोंनि बर'नि मिनिस्टारफ्रा जेबो एक्सन लानो हायै आरो जेबो बाथ्रा गोसो होनानै मावै जोङो बेखौ नुनो मोनदों रायजो राजाफोर। दिनैहाय बिथांमोनहा जुदि गोसो होनानै मावोब्ला दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर'नि गोबांथार बे आफादफ्रा ओंखारनानै दिनैहाय लाइटिं आरो बनजार लानानै लामायाव ओंखारबावनांगौ जोंहा प्रयजन गैबावलामोन। बेयो जोंनि नैबेवहाय बोराय हिसाबै जोङो मावनो हायै इउजि ब्रह्म हिसाबै नायल' जाल' सासे मिनिस्टार दङमोन। आरो जोंनि स्पिकार हिसाबै दिनै बिश्वजित दैमारि सारमोन दङमोन। नाथाय बिथांमोना दिनै जोंनि बर'नि थाखाय मोनसेबो खामानि मावै जोंखौ बेखौ नुहुरदों। जोङो दिनै बिथांमोनखौ आसा खालामदों गोबां गिदिर गिदिर भाषण होनायनि गेजेरजों बिथांमोनहा बर' हारिनि माखासे बाथ्राफोरखौनो लानानै दिनैहाय बिथांमोनहा एमएलए मन्त्रि जाबोदों। नाथाय जोंनि बर' हारिनि मोनसेबो खामानि मावैखौ जों नुहुरबाय रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि गासै बर' हारिया खौसे जानानै बिथांमोनखौ रिटियार होनांगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर। दिनै बिथांमोना आखायाव लायोब्ला दिनै गावसिनि लोगोनो गावसोरनो सरखारैनो जोङो सरखारखौ जोङो क्लेम खालामगौ होननानै दिनैहाय इउजि ब्रह्म आरो गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा सारमोन बायदिया दिनै सरखार नङाब्ला सोर रायजो राजाफोर। बे एमएलए एमपिफ्रानो सरखार दायाब्ला सोर। जोङो सरखार दानो थाखाय जोंखौ एमएलए देरहाहर होननानै बुङो। देरहाखांनायनि उनाव जोङो सरखार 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 होननानै बिथांमोनहा बाथ्रा बुङो। दिनै बिथांमोनहा मा मावैखो दिनै जेबो मावनो हायैखौ जोङो नुदों रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोङो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ रिटियार होनाया मोजां होननानै सानो। नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर। दिनै माजबाटनि बाथ्राखौ लानानै गबिन्द बसुमतारी सारमोनहा बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय। आरो दिनैहाय जोङो नुनो मोनदों गोबांथार जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बे माजबाटनि बाथ्राखौ बुंनाय नोंगौ बुंनांगौ बियो आङो बेखौ
100% सापर्ट होगोन नाथाय जोंनि जे एथ' गिदिर बयबो मिथिखानाय हल भारत बर्षआवनो गुबुन देशावबो एसे मोनथिलायहैनाय बेफोरबायदि घटनाखौनो दिनैहाय मानो गोसो होनो हायाखै गोविंद एमएलए सारमोन बेबायदिनो लरेन इस्लारि सारमोन दिनै मानो बिथांमोनहा मावनो हायाखै बिथांमोनहा गोसो होआखै बिथांमोना गुबुन हारिया जुदि माबायोब्ला दुखु होयोब्ला जोङो नेक्स्ट बारावहाय देरहानो हानाय नङा बेखौ साननायनि गेजेरजों गाव गावनि गाद्दिखौ गिनायनि गेजेरजोंहाय दिनै माबाफोरमोनखौनो होन लरेन सारखौ होन इउजि ब्रह्म सारखौनो होन गोविंद बसुमतारी फेरेंगामोन बिथांमोनखौ जोङो दिनै बर'नि माखासे खामानिखौ मावै आरो गोसो होनानै मावैखौ जों नुदों दिनैहाय गुबुन हारिनि थाखाय बिथांमोनखौ मावनाय नुदों मानो थाखाय बिथांमोना भट बेंकखौ बायजानो गिनानै बेखौ मावदों होननानै जोङो साननो हायो दिनैहाय इउपिपिएल थासेयाव दिनै इउनाइटेड फराम मानो दानो गोनां जाबावखो रायजो राजाफोर एनडिबि फोरनि माखासे मोननांगौ मोनथाय माखासे मोननांगौआ माखासे मोनबाय माखासे मोनाखै आरो मुंख्लंफोरनि रांफोरखौ दिनै बिथांमोनहा बख'नानै होनांगौनि माबा रेसपन्सिबिलिटि दङमोन दिनै 5000सो दङमोन 5000नि गेजेराव बिथांमोनहा 200ल' मानसिनो होनो हानायखौ जोङो नुदों रायजो राजाफोर बेफोर गासै मावनो हायैनि थाखायनो बिथांमोनहा नैबे रेजिस्ट्रेसन खालामनानै नैबे इउनाइटेड फरामखौ बिथांमोनहा दाफुंनानै लानो गोनां जाबाय गावसिनि अभाब अभियोग आरो माखासे समाजनि मावलांनो थाखाय बिथांमोनहा फिल नांगौ हिसाबै बिथांमोनाबो फैगोन नेक्स्टआवहाय इलेक्सन दारायनायनि साखाफारा बेखौ जोङो नुहुरो रायजो राजाफोर स्टाडि खालामनानै जुदि जोंनि गेजेराव दानो इउपिपिएल बेबायदिनो इउनाइटेड फराम आरो बेबायदिनो बिपिएफ गावलाङोब्ला दिनै नेक्स्टआवहाय बिजेपिआसो जोंनि बिटिसिखौ कब्जा खालामगोनखौ नुहुरो जायनि फलाव दिनै एसे बिजेपिआ जोंनि बर' हारि बा जोंनि बिटिसिआवहाय ट्राइबेलफोरखौ नासयजाखानायखौ जोङो नुबाय रायजो राजाफोर दिनैहाय बेबायदि खालामनायखौ जोङो नुहुरबाय जायनि फलाव दिनैहाय गोबांथार मानसिफ्रा साननो हागौ दिनै बर' बेफोर गासैबो बायलांबाय बेफोर गासै बहरा दिनै बिजेपिआवहाय माबा कनभार्ट जानानै थायजोब्बाय रायजो राजाफोर बिजेपिआव गासैबो ट्रेन्सफार जानानै थांजोब्बाय बे बहरफ्रा दिनै नेक्स्टआवहाय बिजेपिआ गासैखौबो दिनै बुथुमजोबनानै नेक्स्ट बिटिसिआवहाय बिजेपि सरकारखौ बानायनायनि मोनसे टारगेट आरो प्लान पलिसि हेमन्त बिश्व शर्माखौ लानायखौ नुबाय रायजो राजाफोर जोंनि बर'नि खौसेथि जानाय एसे जाब्लानो दिनैहाय गोबांथार पयजन सोनानै गोबांथार भाइरासफोर सोनानै जोंनि बर' हारिफोरखौ थुबसा खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर दिनै बिथांमोनहा इउनाइटेड फरामानो जा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिथांमोना सांग्रां जायाब्ला नेक्स्ट बिटिसिआ गुबुननि आखायाव जोङो बेखौ नुहुरो रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर दिनै गोविंद बसुमतारीया गुबुन हारिनि थाखाय बिथांमोना माबायदि बाथ्रा बुंदों आरो इउनाइटेड फरामनिफ्राय मानि थाखाय बेखौ दानाय जादों बिथांमोना मा बुंदों आरो दिनैहाय बेफोरबायदि माखासे नैबे माबाफोरखौनो लानानै बिथांमोना बाथ्रा बुंदों बुंनांगौ नाथाय जोंनि बर' हारिनि थाखाय मावैखौ नुदों आरो नेक्स्टआवहाय नेक्स्ट हियारिंआवनो बिथांमोनहा मावनानै फोजोबगोन बे आसा हिसाबै बयबो इसोरनि आरज खालाम रावबोआनो जोंनि माबायावहाय नैबे एक्स एनडिबिफोरनि जे केस होग्रा उइटनेसफ्रानो थांनो हाखायाखिसै दिनै माखासे ल' हिसाबै जोङो नाहरब्ला मोनखायो बिटिआर सुक्तिजोंनो जोंनि गासै बे माबाफ्रा दाय हाइनान्स केसानो जा मार्डार केसानो जा ब्लास्टिं एक्सट्रिमिस्ट केसानो जा बे गासैबो थांजोबखायो मानि थाखाय एक्सट्रिमिस्ट जायो मानि थाखाय आन्डारग्राउन्डआव थानाङो बे इन्डियान कनस्टिटिउसनावनो दंखायो मानो होनोब्ला मोनसे बबेबा समाव मार्डार होनाय बेबायदिनो फोथायनाया मोनसे इन्डियान्सनि थाखाय ल'आवहाय बियो गोरोन्थि अब्लाबो दिनैहाय गावनि हारिनि थाखाय मोनसे मुभमेन्ट खालामनाया जोंनि इन्डियान कनस्टिटिउसननि राइट रायजो राजाफोर बेनि थाखायनो दिनैहाय माखासे इउनाइटेड फरामनि मानसिफ्रा एक्स एनडिबिआ मा बुंनो हास्थायदों बेखौ खोनासंदो आरो दिनै गोविंदआ गुबुन हारिनि थाखाय माबायदि बाथ्रा दिखांदों आरो जोंनि बर'नि थाखाय दिखांनो हायाखै बेखौ नोंथांमोनहा एसे नाय एनडिबि बारग' एनडिबिफोरनि फाइनेल हियारिं जानांगौनि खोथा दंमोन नाथाय बेखौ पस्टपन जानानै दं होननानै जों खोनानो मोन्दों नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय मा बुंगोन खुलुमबाय दा आं सासे एक्स एनडिबि हिसाबै जिहेतु आंबो बै समाव जेल जाबोनाय आरो किसुमान जाथायजों दिनै बिथांमोनहा भुगिनानै दं जाय भुगिनाय केसा जों बेखौ मिथिया नङा मिथियो हमदांनो हायो जों ल' कलेजखौ फरायाखै मालाय मा जानो एक्सुवेलि इन्डिया गभर्नमेन्टनि ल'खौ जोंबो बुजियो दा बेखौ नायनानै एक्सुवेलि जों जेन'ब्ला जारिमिन मथे जोङो
दावहाखौ होदोंमोन दा बिनि गेजेराव गोबां मावथावनाय मावथावै जाथाय सहायनो हाथावनाय हाथावै बानाय मोजोमनायखौ लानानै दिनै गोबांथार मावथावै खामानियाबो मावनांगौ जायो आरो बेफोर खामानिया जाहैबाय सोरबा गोजौनि दैदेनगिरि जाय बिबानखौ लानानै दं एक्सना एक्सन लाइनै थायो ससियेल मिडियानि लाइना ससियेल मिडिया पाब्लिसिटि हिसाबै थागोन दा जेन'ब्ला समाज सिबिनाय हिसाबै बा हारि सिबिनाय हिसाबै हारिखौ बेंग्रा एक्सट्रा डिपार्टमेन्ट थायो चेयारमेना चेयारमेन हिसाबैनो थाबाय थागोन दा आर्मि लेभेलखौ दैदेननाया आर्मि चिफनि सायाव थायो दा बिनिखायनो गासै बिथिङाव गासै केसखौ लानानै दिनै बिथांमोनहा दिनै केस बानाय जानानै दं दा बैफोरखौ नाहरोब्ला ल मथेथ' बिथांमोनहा नंगौ थानांबाय आरो सैसोबोबायबो इन्डिया गभर्नमेन्टनि कनस्टिटिउसन मथे दिनै बिथांमोनहा ल'खौ दिनै खाथिगासिनो दं जेबायदि साजाय मोननांगौ मोनगासिनो दं दा बिनि गेजेराव फाइनाल हियारिं हिसाबै थांनाय मैया दाख्लि 18 तारिखआवहाय बिथांमोनहा जानांगौमोन दा बे जिनिसखौ जोंबो नुहुरखादों बे मालाबाबो सम्भब नङा असम्भब मानो होनोब्ला दिनै बे केसा 15 बोसोर 14 बोसोर जानानै थांबाय गोजाम केस दा बे केसावहाय जायनाखि मानसिया मेगनजों नुवाब्लाबो पार्टिखौ लानानै मेनसन खालामनाय जादोंमोन जे ओरै एरियायाव उमुगा थायो उमुगजों लोगोसे उमुगखौबो जों लोगो मोनो नुयो सिनायो निश्चय बिथांमोनानो बे एरियायाव थायो हिसाबै बिथांमोना एनटिपिब्ला बिथांमोनहानो जाथारगोन होननानै सासपेक्टेड केससो आंनि मोनदांनायाव आरोखि खिन्थु रावबो मेगनजों नुवाखै जे उमुगा उमुगखौ होदों उमुगखौ गावदों दा बिनिखायनो साखिखौ मोननो थान जायो दा बै साखिखौ मोनैनि थाखायनो बेबायदि पस्टपना जाबाय थागोन आरो जालांबायानो थागोन आरो बिथांमोननि केसा आंनि मोनदांनायाव पलिटिकेल इमप्रुभ जाबाय मानो होनोब्ला बिथांमोननि जोबथेसालियाव थानाया सोरबा पलिटिकेल पार्टिनि थाखाय मुलाम्फा दा बिनिखायनो बिथांमोननि केसा बेबायदिनो हें जानानै थागोन बा पेन्डिं जाबाय थागोन मानो होनोबा जेब्ला बिथांमोनहा पलिटिकेल पार्टिया गावसोर निरुपाय जाबाय बबेबा मोनसे दोलोजों दिनै माबा मोनसे प्रब्लेमाव फैबाय क्रेक जाबाय दा बे क्रेक जानाय समावहाय बै पार्टिखौ बरनानै लाबोनानै गावनि दोलोखौ दिनै मुलाम्फा खालामनायनि थाखाय बे जिनिसा पलिटिकेल बेकिं होननानै आं सानो बेनो बिथांमोननि भट बेंक दा जेब्लानाखि गावसिनि अलखद समा सफैयो अब्ला बिथांमोनखौ गोसो बायदि बरनगोन बाहाय खुनु एनायनि खोथा फैया बाहाय खुनु माबा मोनसे मार्डारारनि खोथा फैनाय नङा आरोखि आंनि मोनदांनायाव आरो बे दा नोङो बै 14-15 बोसोरनि जाथाय जालांनायनि जायनाखि साखि बिथांमोना थैलांबायबो जानो हागौ हयथ' बिथांमोना बबेबा मोनसे गामियाव खारलांबाय जानो हागौ हयथ' सोरबाया कम्पानियाव मावदों जानो हागौ बे नंखाय साखिनि थाखाय बिथांमोना बेंगालरफ्राव सोरबा जुदि खामानि मावनानै जादोंब्ला सोरबाया जुदि थैलांदोंब्ला बै थैलांनाय मानसिखौ बोरैहाय जों साखि हिसाबै मोननो हाबावगोन सिन्था खालामदो अब्ला बे केसा बेबायदिनो हें जानानै थागोन ना थाया नोंथांमोनानो सिन्था खालामदो दिनै बे रायजो राजाखौ गासिबो जाम्बा खालामनाय आरो दुखुआव खोलैनाय जायनाखि भुगिनांनाय न'खर बिथांमोना अरायबो बिथांमोन बायदि हांमासुर नांथों होननानै बुंनायसो खिन्थु आंनि मोनदांनायाव बे नङामोन जे जों जेन थांनाय 20 सननि 27 जानुवारियावहाय बिटिआर एकर्ड खालामदोंमोन बे एकर्डनि थ्रुयैनो बिथांमोननि केसा डिसमिस जानांगौमोन होननानै आं सानो दा बिथांमोना दिनै रेहाय मोननो हायासै आरो डिसमिस जायासै बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव जों एक्स इन्डिभियाल बाहाय दुखु नांनाय नङा साफ्रोम दुलाराय बर' माहारियानो दिनै हांमा सुरनानै दं आरो बे हांमाजोंनो दिनै भुगिनांदों दा बिनिखायनो दा जायनाखि खुंथाय गोहोआव दं जोंनि बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरखौ आं एक्स इन्डिभि हिसाबै आं खावलायहरनो सानो जेन' भुगिनांनाय न'खरनि गोलैसोनानै थानाय न'खरखौ दिनै उदां जानो थाखाय बिथांमोननि साननाय बा बिथांमोननि मुलाम्फाखौ होनांगौ बिथांमोनाबो जोंजों लोगोसे फैनानै बिसि फिसाजों ग्रोम ग्रोम संसार जानो हानांगौ आरो जाथि आरो समाजनि मोजां सिन्था खालामफैनो मोननाय खाबुखौ बिथांमोननो होनांगौ होननानै आं सानो दा जाहा खुंथाय गोहोआव थानाय जायनाखि जाहा सिएम ना मा होनो प्रमद बर' सारा बिथाङा अननायनि गेजेरजों जुदि मावोब्ला दाबो हायो मानो हाया बिथांनि सायावनो जों गनाय आरो जोबथेसालियाव दोननाया आरो फाइनाल हियारिंनि बेलायाव आं दहाय जाखौ बुंलांखाबाय साखिनि प्रब्लेम जायो दा
साखिनि प्रब्लेम जानायनि गेजेरावबाबो दिनै पलिटिकेल सार्थखौ दोनथ'नानैबाबो बिथांमोनखौ उदां खालामनांगौ बिथांमोनखौ सान्थियाव दोननांगौ बिथांमोना थोजासे दुखु आरो खस्थ'जों सैसोबोदों बिथांमोना पार्सनेलिटी गावनि प्रपार्टी बा न'खर आरजिनायनि थाखाय बा न'खर थानायनि थाखाय बिथांमोना दावाखौ होआखैमोन जाथिनि मोनथा जे इन्डियायाव जोंबो गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानो हानाय मोनथायखौ मोननांगौ होननानैसो बिथांमोना गोथां जारिमिनखौ सिन्था खालामनानै दिनै दावहा होदोंमोन बिनिखायनो बिथांमोना दा भुगिनांनायनिफ्राय उदां जाथारनांगौ आंनि बुंनाया बेखिनियानो थेंक इउ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन होननानै दिनै एनडिएफबी मोनब्रै फेक्शन आरो एबसु इउबिपिअ बेजोंहाय एकर्ड खालामनाय जादों यानि एग्रीमेन्ट खालामनाय जादों दा जोङो जोनोमनिफ्राय बर' माहारिया मोनसे बड'लेण्ड होननाय सोदोबखौहाय जोङो लाबोबाय थायो नाथाय नैबे बिथिङावहाय गोबां रायजो राजाफ्रा मोनसे डाउट माने गोसोआवहाय आफसोस थादों जे फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ माने जोबथा सल्युशनखौ मानो खालामनानै फैखो दा दिनैनि दिनावहाय नोंथाङाबो बड'लेण्ड मुभमेन्ट जे फैबाय थानाय जेनेरेशनावहाय जे सोमावसारबावनो हागौ नैबेखौ जे बन्द खालामनानै गारबोबाय नैबेखौ नोंथांमोनाबो बा नोंथाङाबो स्पेशली बिनि सायावहाय मोजां मोननाय दं नामा जों दावहारुसो जों नांनानै फैबाय एक्चुअली इन्डियानि कन्स्टिट्यूशन ल मथे जेहेतु डेमोक्रेसि कान्ट्रि हिसाबै जाहा मोनसे राजनीतिक थायो राजनीतिक गोहोजों जों दिनै मोनसे हारिया गावनि थांनानै थानायनि मोनथायखौ बेखेवनो हानाय जोंहा मोनथाय दं आरो बे दफायाबो दंखायोखा दा बेफोरबायदि दफा थाखानायाव बेफोरबायदि मोनथाय थानायाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशना बोरै फैनो बे मालाबाबो जाथावना नङा सोरबा दैदेनगिरिया भुलाव बुंफ्लांदोंबा बा सोरबा दैदेनगिरिया गावनि आसिजोंनो गावनो लिरनानै दोनदोंबा बे रेजिस्टारा गावनि आखायावनो थागोन किन्तु बिदि नङा जाति हिसाबै थांनानै थानायाव जे मालाबाबो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशना मालाबाबो जानो हाया बे पलिटिकेलि जों थांनानै थाखानांगौ जों राजनीतिक भाबे जोङो जुदि थांनानै थानोब्ला नैबे डेमोक्रेसि कान्ट्रियाव जोंनो मोननांगौ मोनथायखौ मोनबाय थानांगोन मोननांगौ मोनथायखौ मोननोब्ला जोङो आपग्रेड जालांबाय थाथारनो नांथारगोन दा बेखौ मोननो थाखायनो जोंनि गारबोनाय समनि दावहाया बेखिनियाव नुजादों आरो जों दिनै दा आखायाव दिनै दा हाथियार लानानै दावहा होआबाबो जों दिनै डेमोक्रेसि हिसाबै जों दावहाखौ होनो हायो दा बेनिखायनो जोङो पलिटिकेलनि दावहाखौ होयै होयै जेब्लानाखि दाख्लैनि थांनायखौनो नायदो नों लकसभानि बेलायाव थिक बेबायदि सिस्टेमा फैयोब्ला जोंनि पावारखौ जाहा बारायनो हानाय मोनथाया थायो बेनिखायनो जों हारि हिसाबै खौसे थानांगौ दैदेनगिरिफ्रा गोगो मेलेमै गोगोयै सिन्था खालामनानै जोङो आवगायलांनांगोन फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशना बे मालाबाबो फैया आरो बे जोंनि मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि बेलायावहाय बे सोदोबा नुजाथिया मोनथायनि बेलायावहाय बे जिनिसा माबा मोनसे बेसाद एग्रिमेन्टआवसो बे जिनिसा सोलियो थांनानै थानायाव सोलिया जिउ खुंनायाव दा बेखिनियानो एन्टि ससियेल जाथायनि बेरेखायै जे खौसेयैनो बिथाङा आवाज दैखांबाय बेनिफ्राय गावसिनि खुद्रिनायखौ दिन्थिबाय आरो बिथांमोना बे गाज्रि इनाय जाथायजों जड़ित जायफोर कालप्रिट बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ होननानै बिथांमोननि जि दाबि खालामदों बिथांमोननि दाबि मथेनो दिनै आयेन आब्रुथि रैखा खालामग्रा एजेन्सिया बिथांमोनखौ जेसेबां कालप्रिट दं गासैबो एरेस्ट खालामजोब्बाय आरो जों दाबि खालामदों जे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ जिखिनि कठोर पानिशमेन्ट होनांगौ बेखौ होनांगौ आरो जों आसा खालामदों जे जिहेतु पक्स' आयेननि एगेन्स्टै पक्स' आयेननि सिङाव बे एन्टि ससियेल माबाफोरखौ एक्टिभिस्टफोरखौ निस्सय साजा होगोन आरो बेयाव रावखौबो रेहाय होनायनि बाथ्रा गैया माथ्र आं बेखौ एसे खावलायदों जे बे जाथायखौ लानो जाहाथे जोंनि गेजेराव बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जाहाथे एसे दावराव दावसि जाया दाङाबाजि जाया बेखौसो खावलायदों जों पिसफुलि थानानै बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरनि एगेन्स्टै आवाज दैखांनांगोन आरो लोगोसे जायफोर एन्टि ससियेल एलिमेन्टस दं बिथांमोनखौ आयेननि प्रक्रियानि गेजेरजों साजा होनांगौ होननानै जों जयैनो दाबि खालामनांगोन आरो जोंनि खौसेथियै जों गासैबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि एगेन्स्टै खामानि मावबा
जोंनि ओनसोलाव दावराव दावसि जानाय नङा गासै जाति जनगोष्ठी बिसोरो मोनसे खौसेथि फैगोन गोजोन थासारि फैगोन आरो जों बेखौनो लुगैयो जाहाथे जोंनि ओनसोलाव दावराव दावसि जाया खिन्थु जायफोर कालप्रिट बिथांमोननि सायाव जों बेखौनो लुगैदों जे सरकार हिसाबैबो जा आयेननि गेजेरजों मा बुंगोन गोख्रों साजा बेब'स्थाखौ बे साजाखौ होनाय भुगिनांनाय बे गथ' भबिष्यत दङ दा नैबे जाथायनि थाखाय बिथाङा मानसिकभाबै बायग्लायनो हागौ दा बेखौ जों जिहेतु उन्दै गथ' बेहा भबिष्यत दं बेखौ जों भबिष्यत थांना थानायनि बेब'स्था खिनिखौ होनांगोन बिनि सोलोंथाइ बिनि देहा बिनि जि गोसोनि माबा बायग्लायनाय बे गासैखौ जों बोरैहाय रिभाइभ खालामफिननो हायो बोरैहाय नर्मालसो लाबोनो हायो जाहाथे नर्माल मानसि बायदि थांना थानायनि बेब'स्था गासैबो बिथांखौ होनो थाखाय जों समाज हिसाबै सरकार हिसाबै मावफुंनो नाजानाय बिनि फरायनाय खेथ्रआव बिटिसि सरकारनि माबानि गेजेरजों जिखिनि हायो बे बाथ्राखौ बिथांमोननि न'खरखौ जों सरकारजों जिखिनि सुबिदा होनो हायो